मोन्दांथिनि सानस्रि, जिउनि बोहैथि थांखि मिजिँ सानजारां बिखा। जोनोम लायो बेयाव दामोलसे, बिबार मोदोमो सिखिरि बिरो। सुजुनाय मेथाइ गोरबोनि, अखाफोरनि जोमै दावबायो। सोलायनायनि बिसोर नायगिरो, माबा मोनसे गुबुन दाबसे जायगा। बोहैयो दैमानि दाहार मिजिँ, लैथो सहैनो गुबुन मोनसे। गोदान रायजो बेयावनो जायो, आंगोनि आंगो खौसेथिनि बिन्दो बादि। नोँबो सिनायो गोदान आलासिनि, गोदान इसारा बिसोर नोँनो माबा मोनसे आदब फोरोँनो, सोलोँनो बिदिन्थि। दङ गोरोबनाय जिउनि सानस्रि, बोहैथि खनथुमो गोबां बन गोजां बोथोरनि अर सायनो। आबै आबौमोनजोँ गंसे अरदाबावनो आमेस लानो फै नोँबो सना। गोबां मोखां मोनसे सिनायथि। आं दा अख्रांआव थांनानैसो इसोर सिबिनो गोसो जादोँ आरो इसोरखौ खनसे नायनो लुबैदोँ। मानोना गोबां मोखां मोनसे सिनायथियाव। दोंसे दुरुं सादोंमोन खानानै दोनबाय नों, निजोरानि सुदेम बाराव बोहैलांदों जुगामि दैमु फुंखा। मिथिँगानि सोमखोर समायना सोरबा रजेनि आंगो आंगो। आगानसे दावगायो संसाराव, थांखि सहैयो अखाफोराव गंसे न' लुनो। मैयानि आयथुम बरायदोंमोन गोरोबनाय देँखो एबा खबाम आलायारन। लादोंमोन मोनफुंनाय गोरबोनि उगुनि गोलोमदै थै मोदोम हारा आवलिदों। बेखौ बथायाव दोनदोंमोन इसोरा हांमानि बर'फ लाथाबादि। जारां साना माब्लाबा बिदिनो बिलिरो सना रुफा हिरा देलायनो सुफुंनो दिङा बैथा दाफुंनाय मानिबा मोनामब्रुं। हरदम नुदोंमोन सानमोखां जायख्लं सिमां आबुं दोंसे राजालामा अख्रां लामा दै लामा। थांलाय फैलाय गोदान नोगोर दानो। नाथाय दायो गोबां हेँआलि गावसोरल' आबुं उदै सुफुङो। मिजिँ। दाखोनफ्रा जेब्ला गोसोम जाजोबबायमोन जिउनि रुबै थांखिसिम दिङा जावो फोलोमनो हाया हाया मोन्दांथि। नोँबो फैनायब्लासो मोन्थिगौमोन सानरेबनि गुथालाव बोरै सुनो। मानोना जेवारिनि सांग्रांथि आथालनि उनाव आथाल। फैदोँमोन गोदान खबाम दोरोदलांनायनि आबिर आरोबाव हेब्रे बेन्दोँ दुफांनि बार बारफैनायावनो। दैमा सेर सेर इसारा बाफैयो बामब्लेमाफोराबो बिदिनो सोँफैसै आंनि मावथांखि आरो माब्लाबा। सोरमिलांनाय दोहौफोरखौ खनथुम खनथुम दाफामफिन्नो बिसोर बुंफैबाय थानायावनो। अखाफोरखौ नायहरो गल'नो गुदु लामाफ्रा दायो जायख्लं सिमां होफैयो भेन्टिलेटरजोँ हाबफैनाय गुसु बार जानानै गोसोनि आयनायाव बारफैयो मिजिँ। उदांनि गांसे लाइजाम लिरनानै। जिउ लामानि बोहैथि दाहार बुखारजानाय गोरबो गांसे गोरान बिलाइ बादि। सोँलुनि फिनफोरा हां लानो नेनानै दंमोन जानांगौ। नोँखौ नायहरो आरो इसारा बायदि गाब थांखिनानैनो सुजुयो मावथांखि मोकथां मुलुगाव हरदम बिबार बागान। आबादारिनि सिमां दुब्लि बारियाव दाबो हनै सानजाहा जारां साननि सोरांखौ लामा नायै आबुं फोरमायथि गुदि सिनायथि होलांनो गुमुर। संनानै मोन्नो हानाय गोदान दाफामफिन्नाय जिउनि रैखा जुगामि नोँनि मुंथि साजायो। लांगोनानि बिबारफोरा बरायदोंमोन सोरनोबा मुलिनि जलंगा गोरोबनाय हांखोआव मोनसे समनि बान्दोआव दाबो हनै बिसोरनि गोसोआव खैलाबादि गोरा अननाय गैयै सोरनिबा मोजां मोन्नायनि थाखाय मानिबा जाहोन। बिदिन्था आरो बुहुमाव मोदोमलांनाय अखाफोरनि सोरां गोथार थुलुंसि दुब्रि बिलाइ गासोमजानानै खर' दिखांनो लामा लादों थांनानै थानो। खामग्लिनाय गोरबोनि आन्दोआव। गोरबोनि हांफोरा थांलाय फैलाय बेंगुरा जालांनो हमबाय आंनि जेथोगोनां रिमोनदोला संसारनि लैथोआव लोरगि बैथा जावनो बोरै। सानाखैमोन आं नोँनि गोसो गोरबोआव खैलानिख्रुइ गोरा जागोन होन्नानै। नैबे लामाजोँदि फैनानै आंखौ बुरखायफैगोन आंनि गोरबो गोसो दायो मोन्थिबाय थारै नोँनि बिबुंथि। दान्दा गोलावजोँ दाउ होनाय बादि गोदान अख्रां फिन नायहरफिनो। गुफुर फुरदुलुन बिरलांनाय जोमैनि सा सा मानिबा गोदान मिजिँ फिसिनाय। गोसोम फैसालि गुफुर जोमैयाव मानोबा हुरा हुरा हाबाब सोर मोनथिनो सोरनि गोसो गोरबोआ मानि अर जोँदोँ। नंगौबोथ' सोँब्लासो मोन्थिगोन गुबैथि दाउल। सानो आंबो नोँबो गंसे गोदाननिनो देरा नाथाय बेयावबो मोखांनि मोखां नायलायनो सम मोनाब्ला। गोजोननि दैमु दान्दिसेल' सिमां बादिसो। सुजुनो हानायब्ला सुजुगौमोन नोँनि मुं गंसे फारलायाव समान समान। गोसो गोरबो आं दिनै सुनो हाला। मानोना नोँनि गोसो गोरबोआ खैलानिख्रुइबो गोरा आरो गोरा गोरा। गोसो खारसुमै बुब्लिनि गिदिँनायाव सोनाब रुगुं सानसिख्लानि दैदेन्नायाव गोसो जायो गोरोबना थानो। मानोना गोसोआ गोहो गोरा। मानोना गोसोआ बोलोथि। मानोना गोसोआ मावफुंहोयो। मानोना गोसोआ जाफुंहोयो। मानोना गोसोआ देरहासार होयो। गोसो आरो गोसो जेरैबो। उदां अखोरांआव दाउ बिरो गांखं बुब्राब बुब्राब मोनथिया बियो सिगाङो आरो बिरो सिगाङो। बेयाव गावनि आंगो थावनि बिरो आरो बिरो गावनि थांखि। बबेबा फुरियाव सहैनो। थेवब्लाबो बिनि गोसो आरो गांखंआ माब्लाबा बुफाय जायो सोलेर खम्फि खम्फि जिउबोल'। नागिरलायो गोसोजोँ गोसो थं आरो थं गंसे गोजोन देरा। गोसो गोसो। नोँ खोथा होयै समबादि। लांगोनाजोँ नायहरो नोँखौ सिरिलाङो बेयाव गोबां हाथर्खि। जामलांथारबाय नैबे गाथोन लांगोना। मोन्दांथिफ्रा दायो फारब्रै इनजुरनि। आंनि गोरबो नोँनि गोरबो नागिरनानै। मोन्नो थाङै रोदा गैयै गोदान हाथाइ। थेवबो बेयावनो जायो बेलासे सान दोबैनाय सानफ्रामबो। खोमसि हरनि सांग्रेमाफोरा हेब्रेलाङो। मेल खुंनो गावनि मिजिँ फैसालि नागिरनानै। मुलुगनि गोदान गंसे देरा बानायनो अन्थाइनि बादामालि खाफबनाय जालामा। जायखौ नोँ फोथायनो गोब्राब सानाव बिरनाय दाउबादि गांखं बुब्राबनानै। साखाफारा जायो गोसोनि रावफोरा। गोरान बिलाइ गोमोन बिलाइ सिरिलाङो। गोरान बिलाइ बारजोँ बुखारजायो। सम बोथोर गोरोबनानै बारलाङो मोनसेनि उनाव गुबुन मोनसे बिदिनो। मानोना नोँ फैनायनि उनावसो सुथि मोन्दोँ जेब्लाबो नोँखौ नागिरनानै। आंनि गोसोनि आयनायाव सावगारि। नुयो नोँनि फैनाय आरो सोदोब खोनायो। हिराबादि गोरा बान्दो खोनाय आलि। थाबायलांनो बेनिफ्राय बैसिम नोँखौ लोगो हमनो नोँ गोसो दंना? आंनि नोँनि आंनि गेजेराव थाबाय माला सुजुनाय मोकथांनि। हान्थिनायाव आं जायो नोँनि नोँ जायो आंनि नोँनि थाखाय मोनसे संसार। नोँ फैनाय दोंसे गोलाव लामायाव। गावदां अखाफोरनि गले गले खुदुमो बागाननि बिबार रंजायो सुखु गोजोन। सिखिरिफोरा बोदोर जायो गां फुवार फुवार। बोहैथि दैमानि दाहार निजोम सुदेम। निजोरानि सुदेम बार बिलिरो गोरबो देहा। बेयावनो फुंखानि आबुं गोसो थोलायनाय सोदोमस्रिनि रुजुनो फैनाय दोंसे जिनज्रि सुजुयो नोँखौ मोन्नो दोंसेल'। आन्दायबाय दोंसे थोँ गोथोँ लामा संदोँमोन माब्लाबा नोँनि गुमुरथि। नोँनि थोँ थांखियाव आं बजबदोँमोन माब्लाबानो। दायो बे लामानि थांखिफोरा मानोना सम सम खेंसालिया। नुनायाव नुदोँमोन गावदां अखाफोर नायनो समायना। खाना नांदोँ सान्दांथि बिलिरलांनाय गुवार जोमैनि गेजेर गेजेर सुनि हमदां हायै हांगार। बेयावनो गुफुर गाइखेर लुब्लाबो बिनि गोसोआ गुफुर जाया। हांगारनि गोसोम रङा खारासो खारा जेसेबां हुब्लाबो बेनो बे बेनो। बेयावनो सौग्रावदोँ आरो फिन सौग्रावदोँ रिमोनला। आं मानो मोजां मोनो गावदां आं मानो मोजां मोनो? समायना बारफुनाय बिबार मोदोमो साखाथि फाखाथि नोँनिनो जेरावबो। सोदोबफोरा आराव जादोँ आं मानो मोजां मोनो? आं गोसोनि लेखा बिलाइयावबो नोँनि महर साजायो। आं गोरबोनि आयनायावबो नोँनि महर रिजायो। आं गोसोनि मेगनावबो नोँनि महर नायगिरो। नोँनि जुगामि गोजोँ इयुननि दिन्दांनाय पेन्डुलामबादि बेयावनो गोबां। थाखोमायो नोँनिबो आंनिबो मोजां मोन्नाय गुमुरफोर। मानसिनि सान्नायफोरानो बेनोबोखा गोदान बोसोरनि गांसे ग्रिटिंस कार्ड। आं मानो मोजां मोनो?